तो हेलो गाइस गुड मॉर्निंग एंड वेलकम बैक इन आंनि मोनसे गोदान भिडिअ गासैखौ बरनाय साफिनलायबाय गोदान मबाइलजों भिडिअ खालामदो क्वालिटिया माबोरै नोंथांमोना नायलायबाय थादो भिडिअखौ थ'दो अब्ला स्टार्ट खालामनोसै लोगोफोर मबाइला मैथानि गिबिनोसै आरोना आं बे आनबक्सिं खालामनो मोनदिया मैया मोनाबाय नालाय मबाइल लानानै मोनाबोखादो दाना मैथानि होनोसै आङो नो लानानै मबाइल गोदाना नो नायलाय माबोरै नायलाय नायना नायलाय इदि नायलाय इदि खुलिलाय खुलिलाय दे खुलि खुलि नाय इखो खालामनानै इखो थिखोनाङा होमबा नुगोन मबाइलखौ आङो रियेलमि 9 लाबाय आरोना मानो होनबाथाय बाजेटआ खममोन ना बेनि थाखायनो बेखौ लानाय जाबाय दा प्राइसआ बेसेमनिखौ उनाव खोन्थानोसै आङो मबाइलखौ आनबक्सिं खालामना खिन्थिनोसै मैथानिखौ नै मैथा ओइ नै मबाइला लालाय आखायाव लालाय लानाङा लालाय बेखौ बोखार होमबा नुगोन सानिखौ आइनि सिलि मबाइलानो थगायखायो नै आइनि मबाइल माबोरै मबाइला बानायनो लांदोंमोन बेखौ बानायबोआसै इयो मोजां नङा मबाइला हा सार्जार मोनबादों मोनबादो बाजेटआबो एसे खममोन ना आन्डार 20नि सिङाव लानो गोनां जाबाय आरोना एसे जुदि बाजेटफोरा बुरजामोन ना अब्ला आङो लागौमोन माने ना एसे दामि ओमफ्राय बैसागुफोराव नायनोसै वान प्लास लानोसै बैसागुफोराव दा ओरैनो बैसागुसिम बेखौ सलायथ'नो होननानै ना ओमफ्राय बे गोदानखौ मैथानो होनोसै बैसागुआव गोदान फन लानानै माने बेखौ मैथानो होनोसै आरोना नायनोसै मा जायो कुकुलुआबो मा जादों मा जादों केमेराफोरखौ टेस्ट खालामना नायबाय एफा गाज्रिबो नङा आरोना केमेरा रियेलमि 9 50 मेगापिक्सेल मोजाङानो खिन्थु फ्रन्ट केमेरा एकदमबारे गाजा दै समसे गाजा होनबाथाय रियेलमि 9 एकदम फ्रन्ट केमेरा 8 ल'सो नालाय ना बिराद गाजा आरोना बेनि थाखायनो बेटा नायलाय मोखां सुवाखै आं मोखां सुवाबो साइज नुखायो नै मबाइल गोदान मोन ना माबा बुंखो मबाइल गोदान मोन ना माबोरै मोनदो खोन्थालाय गाज्रि मोनदो मोजां मोनाखै लानांला आं दोननोसै दै नोंनो जाग्रा बुस्थु बेलेग लागोन आं फैफानो मोनैनो बिराद गाबबाय थादोंमोन दहाय आंदो लोगोफोर दानाबा आं बे मबाइल गोदानजोंनो भिडिअ खालामदों आरोना नै बाजाराव थांसिगोन दे थांदो क्वालिटि एसे मोजां फैदों ना लोगोफोर आङो दा मबाइल गोदानजों बानायगासिनो आरोना रियेलमि 9 जों बानायगासिनो भिडिअ क्वालिटिया एसे सान्दुं थान्दुं होबाथाय एसे मोजां जायो आरोना नै दा नायदो नै आं बेखौ फ्रन्ट केमेराजों बानायगासिनो ना ओमफ्राय बे केमेराजों नायलायनोसै माबोरै जायो स' हेल' गाइस खाथिना नायनोसै ओरै एसे मादि नुदो खोन्थाबानो जाबाय नै बेयो बेक केमेराजों आरोना बेक केमेराजों भिडिअ बानायगासिनो आङो नै माबोरै नुदोंथाय ओमफ्राय आङो फट'खौ साफायना खिन्थिनोसै आरोना फट'खौ माबोरै नुयो खोन्थाबानो जाबाय आरोना माथो बेदर लायनांगो दस थांफागोन कमल थांफागोन पेट्रलफोर नुदों नायनो एबार रिल्स बानायनांसिगोन नोङो नै लोगोफोर बे आंनि आगोलनि पुराना फन आरोना रियेलमि 5i नुदों दा नै आरोना आं बिदि भिडिअ बानायदोंमोन नालाय दा केमेराया अलरेडि अन जानानै दंखायो आरोना ओमफ्राय केमेरा जाखालामोन आरोना आंना नै एकदमबारे अबस्था गैखालामोन माने नै माबाया सिगांनि फ्रन्ट केमेराया एकदमबारे खामानि गैखालामोन आरोना ओमफ्राय दासो नैबे फ्रन्ट केमेरा बानायगासिनो नालाय आंनि रियेलमि ओमफ्राय आं फार्स्टआव मा मबाइलजों भिडिअ बानायोमोन आं नोंथांमोननो खिन्थिनोसै आरोना हलाय ओइ मैथा हलाय मबाइल फिसालाय जाखायानो बे माने बिराद इमोसन दङ आरोना बे मबाइलजों आंजों मानो होनबाथाय बे मबाइलजों आं दिनैसिम 30k साबसक्राइबार खाथियाव थांदो आरोना दा बेनि थाखायनो माने बे मबाइलखौ गारनो हाया जायो माने आङो बेनिखायनो बायबाबो बानायबाय थायो माने मानो होनबाथाय गारनो हायाना बेनि थाखायनो आरोना दानाबा आं खोन्थानोसै लोगोफोरनो ना आंनि मबाइलनि रेमा बिराद खम आरोना 6GB ल'सो आं सानदोंमोन 8GB फोरनि लाबाथाय एसे मोजां होननानै स्ट'रेजआ बुंनो गोनां माथो भिडिअ खालामनायाव एसे मोजाङानो जागोन 128 नालाय एसे मोजाङानो जागोन ओमफ्राय प्रसेसराबो एसे थिग थाकानो बिसिनि बाजेटआव
बारा मोजां मोनदिया आङो जिमान प्राइस ना बे प्राइसनि केमेराफ्रा एसे माबा जाबावनांगौमोन आरो ना एसे मोजां जाबावनांगौमोन होमबाबो मा खालामबावनो आरो दाना मानो गाबखो मा जाखो गाब आरो माथो आनबक्सिं खालामना दिन्थिबावनो आरोना बयबो बेफोरबायदियाव कमन जाहैखाबायना आनबक्सिं खालामनाया बयबो देखायो आङो दा खोन्थानानै होखाबाय मा 6GB रेम 128GB रम माने स्टरेज होनबाय आरोना ओमफ्राय इथिं फ्रन्ट केमेराया जाहैबाय 8 मेगापिक्सेल ओमफ्राय सिगांनि केमेराया रियर केमेराया जाहैबाय 50 मेगापिक्सेल आरोना फ्रन्ट केमेराखौ एसे मोजां जानो लुगैबावदोंमोन आरोना नाथाय फ्रन्ट केमेराया मान खास नङा आरो हरनि टाइमावथ' पुरा गाजाखा ओमफ्राय सोरबाफोर दा लानो नागिरबाथाय बुंबाय आरोना आङो लाफ्लांबाय नालाय ना बुजियालासिनो नोंसोरो भुलावबो रियेलमि 9 लानांला आरोना एसे लागिला फैसाखौ नोंसोर जमायनानै एसे मोजां मबाइलखौनो लाना लादो नालाय लादो मोजां क्वालिटिनि मबाइलखौ लाबानो जाखाबाय आरोना एसे आंबो लानोसै बैसागुफोराव वान प्लासफोरखौ वान प्लास 10 आरो नायनोसै बैसागुआव लानाय जागोन ना जाया नुगोन नोंथांमोना बिदिनो ओमफ्राय माने क्वालिटिया मोजां जादोंसै नालाय एसे मोजां भिडिअफोरखौ एडिटफोरखौ खालामनो नाजानोसै आरोना आगोलावथ' बिराद हें मारियोमोन ना बेनि थाखायनो बारा खालामनो हायामोन माने फै न' थांसै फै फै बाल' खायो माने आंनो फैनो होनबाथाय बिराद मोजां मोनो आंखौ टुपि हमसिदो जा टुपि थांसै सोर इयो सोर हाय मिनिलाय सोर इयो नै इसोर सानैया सोर सोर गाबखौ नायो दिनै दानाबा दोननानै फैबाय आरोना आदानि फिसालाखौ ओमफ्राय आं खोन्थानोसै नोंथांमोननि सिगाङाव प्राइसखौ बेसे लाखो प्राइसआ लायबाय 17,200 लादो आरोना 17,200 लादो आरोना प्राइसखौ ओमफ्राय थाइसेबो खमायखादो आरोना 6GB रेमाव इमान प्राइसआ बांद्राय जाहैदो आरोना 17,000 गाहामाव 8GB रेमफोरखौथ' डिजार्भ खालामो ना नाथाय इसनिखौ मोनदिया रियेलमि नायाव नायनाय पुरा सोंना नायबाय आं मार्केटाव माने 8GB रेमनि गैयानो आरोना जोंनि सोला बोथोराव ओमफ्राय अनलाइन अर्डार खालामबाथाय मोनगौमोन खोमा नाथाय मोनदिया अफलाइनाव दानाबा जोंना एक्ट्रिसा रेडि आरोना आं ओंखाम जानोसै ओंखाम जाखांनानै माने खामानियाव थांनांसिगोन आरोना उपाय गैयाना खामानियाव थांखानांगोन नालाय मबाइल बायबाय धार लानानै नोंथांमोननि सिगाङाव मोजां भिडिअ आपल'ड खालामनो होननानै उपाय गैया बेसे ल' क्वालिटि भिडिअ बानायबाय थानो होननानैनो धार लानाबाबो नोंथांमोननि सिगाङाव मबाइल मोनसे गोदान लानानै मोजां क्वालिटिनि भिडिअ होनो होननानै फैबाय आरोना एबारनिफ्राय नायलांबाय थादो सेम भिडिअखौ आं सेकेन्ड चेनेलाव होयो होननानै एबारनिफ्राय मबाइला साननायाबो गंसे जाबायना एबारनिफ्राय इयो गावनि भिडिअखौ गावनि चेनेलाव गावनि मबाइलजों बानायसिगोन आङो आंनि चेनेलाव आंनि मबाइलजों भिडिअखौ आपल'ड होसिगोन आरोना नोंथांमोना एबारनिफ्राय बेलेग कन्टेन्ट नुबाय थासिगोन सानैजों ब्लगानो जागोन बाट कन्टेन्टआ सेम जानाय नङा आरोना एना डिफारेन्स जागोन मानो होनबाथाय बि हिन्जाव मानसि नालाय आं मानसि सेम जानाय नङाना आरो मोनसे खोथा नोंथांमोननि सिगाङाव आङो बुंनो बावगारदों आरोना मबाइला जाहैबाय 4G नङा आरोना मबाइला 5G बेनि थाखायनो एसे मोजां मोनदों आरोना आङो 5G आरोना रियेलमि 5i 5G आरो मबाइला दानाबा ओंखाम जाना लानोसै ओंखाम जानानै खामानियाव थांनोसै आरोना लोगोफोर दानाबा आं थांसै आरोना खामानियाव बाय बाय नोंथा बाय बाय ओइ नेगासिनो जोंना आमाया गाखोगासिनो गाखोलायगोन नामा दा आप गाखोनांगोन आरोना गाखोनाखै ओइनिफ्राय ओरै फैनांदों माने जेन तेनसो गाखोदो पालसार बाइक नालाय 150 आरो गोदोनि अल्ड मडेल ओंखायनो बारा गाखोनो हायाखै माने बिराद अफरोडिं आरोना लोगोफोर तामाम गोजौखा माने नुनायाव ओइनो बिराद गाहाय थाबोखाबाय आरोना बिराद अफरोड दा फैनायनिफ्रायनो डाइरेक्ट हाजोल'खा माने ना सानखौनो खाथि मोनखाबाय नै गाखोनो हाया टक थाथ'लाय माने गोजौखौनो आरो मोनफिनलायबाय दसे थानानै गोजौ मोनबाय थायो माने हाब्रुआथ' मालाया बायदि जाखाबाय खिन्थु थुलाफ्रा उनाव माबोरै नायलाय सिमेन्ट बानाय जागोन माथो नायदो
सल'फोर लकेसनखौ नायना जि मोजां मोनदों माने आं केम्पिं सेम्पिं खालामना जाहैबाय फुंनि टाइमाव माने बिदि जोमै थायोना जोमैफोरखौ बिराद समायना नुगोन बायदि मोनदों आरोना आङो नै लामाफोरखौ नायना लाबानो जाबाय नै मादि नुयो ओइ नै हाजो इथिंबो बिराद सिङाव दङ आरोना माबा बिराद सायाव दङ आरो सिङाव सम थांदां ओइ नै माबोरै नुखायो लोगोफोर नै नायना लाबानो जाबाय मबाइलखाय बारा नुवाखै आरोना खिन्थु बिराद गोजौआव दङ ओमफ्राय दैमाया ओइ सिङाव दङ आरो दैमाखिनिफ्राय नुहुरनाय नङा जुम खालामबाबो नुहुरनाय नङा आरोना नायना लाबानो जाबाय आरो लामाफ्राथ' बिराद बरिया माने एकदम टुटिं टावां लामा बायदि माने गराखा थ' नै लोगोफोर खाट्रा जायगा मोनबाय आरोना इयो बाइकखौ स्टार्ट बन्द' खालामनासो थांनांगौ माने गियार सियार खमायजोबनानै ब्रेक हमबाबो हमगायाखै खाट्रा सिदा ओइ बेनिफ्राय नै इथिं गोलैनांगौबाथ' सेसखा लाइफोरबो गायना लाखादों आरो नायनो खामानि मावग्राफोरा ओमफ्राय दाउ फिसिदों नै 25ता हाजोबाबो सोरबा दाउमा साराना गावथाराथ' लोगोफोर आं नोंसोरनो जुम खालामना खिन्थिनो आरोना ओइ नुदोंना जों दा बेहायनो थांगोन आरोना नै जों दा इमान गोजानाव दङ बैनि लामाखौ नाय माथिंनिफ्राय माथिं थाङो सासे बोराया ओरै थांबाय नै आमाय नेगासिनो आमायजोंनो फैदों नालाय ओमफ्राय ओरै थांनांगौ सिंथिं ओरै ओइ नुहुरदोंना लामाखै नै बोरायखौ खिन्थिहरगोन दे आं र' थांग्रोनायखौ आबौ जायो माने जोङो दोङो बेसेबा गोजौआव ओमफ्राय माने लामाया दोङो आरो बिराद गाहाय मानोना बिराद डाउन नै उथुरलांबाथाय दा मोनखागोन नै नुदोंना दहाय जोंनि सिगाङाव थानाया भिडिअ ब्लार जादों दिनै र' बोरलै मानसिया ओइ नै गेन्द्राद्रा अया मुस्रि बायदि मोनखायो आरो नै सल'फोर दा मोनफैबाय आरोना जोङो खामानि मावनाय जायगायाव मोनफैबाय आरोना बिराद गोजानलै दामाम गोजान आदै साजुबाय माने जों ओइ नालाय ओइ हाजो नुदोंमोन ना बे हाजोथिंबायनो जोङो फैदोंमोन आरोना ओमफ्राय नै जोंना गेमा बेनो आरोना जोङो बेयावनो हर थानांगोन आरो बाइकफोरा इथिं दोङो ओइ साइडनिफ्राय फैदोंमोन जोङो बेयावनो हर उन्दुनांसिगोन आरो सल'फोर जोंना केमा इयानो आरोना इयानो लारि उन्दुनांगोन दरजा सरजा जेबो गैखाया माने ना सानबेसे जाखो नों फैनाया सानथाम जाबाय खामानि मावनो मोजां ना बरिया मैदेर ओंखारना मा होनदोंमोन इयो मैदेर ओंखारो इयावनो गेलेयो आरोना मैदेरा इयावनो गेलेयो आरोना लोगोफोर इयाव मैदेर ओंखारना आरोना आसिथाना मा फैखादों दाख्लै मैदेरा नै मैदेर गेलेग्रा जायगा रखि दिनै इथिंनो मैदेरफोरा पुरा फैनानै गेलेबाय थायोना आरोना बेनिखायनो एसे आङो गिनाय मोनदों माने दै गावखौनो गाव माने आं मैदेर होननाय बुस्थुफोरखौ माने बारा गिनायाथ' गिया खिन्थु माने जोङो मैदेरनो गाफ्लेगासिबो नङाना बेनि थाखायनो एसे गिनो गोनां जायो आरोना आरो हाग्रानि मैदेर ना एसे न'आव फिसिनायफोरा बेलेग जायो हाग्रानि मैदेरखौ आरो गिनो गोनां ना जों आरो पाहार एरियायाव दोङो बेनिखायनो एसे रिक्स आरोना ओमफ्राय दा जोङो ओंखाम संनो फैबाय आरो ओंखाम संनांसिगोन नै जेराव थाङो आं ओंखाम संग्राल' मोनखायो आरो दै ओंखाम संग्रा एकदमबारे हाजोफोरा नै सबथिंबो राउन्ड हाजो आरोना जोङो ओइ साइडनिफ्राय फैदोंमोन मोनबेसे हाजो बारबोखो जों मिथिला आरोना दानाबा लोगोफोर ओंखामखौ जों संबाय थानोसै भिडिअखौ बारा गोलाव खालामथ'ला खोमा नेक्स्ट पार्ट नुगोन नोंथाङा नेनानै थाबानो जाबाय दाना भिडिअखौ इसिनावनो दोनथ'नोसै आं बाय टाटा एन्ड साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लोगोफोर स' लोगोफोर नै आरोना जोंना दै माबाग्राया इनो आरो नै थोरसि खुरै इयानो सुजोबनांगोन आरो सब ओंखामखौबो इयानो गारदो आरो बिदियालाय माथो थांगोन दालाय